फिथाइ थाइबाय बारा गोलाव गोलाव जाथ'वाखै आरोना बेफोर लावाखै बारा फिथाइया नै गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट थानाय बा जायफोरा मोजां मोनो तो नायलांनो हागोन भिडिअखौ जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय तो बिदिब्ला जागायलांदिनि आङो जितुनेखि इन्ट्र'आवहाय क्लिप्स होनानै होदों बेनो जाहैबाय मोननैसो आबाद दै जोङो बयबो सिनायनो मोनखायो ट्रेन्डिंआव दङ बे आबादा भेनिला बेनिफ्राय चकलेट माने कक'आ तो आरो दंबावो ड्रेगन फ्रुइट्स तो आरोबाव गोबां रोखोमनि आबाद दङ तो आंनावबो माने फांनैसो फुलिफोर दं तो नामखौ आं बारा गोसोआव गैथ'आ दा जियानो हक जागायलांदिनि आरो आंनि आबादखौबो दिनै आङो एसे दिन्थिनो लादों नोंथांमोननो भेनिलाया माबायदि जाखो आरो आङो बबेनिफ्राय लाबोनाय आरो माब्ला गायनाय तो आङो एसे दिन्थिलांगोन आरोना तो आबादखौ स्टार्ट खालामदोंमोन माने बेबायदिनो इउटिउबाव मोनदोंमोन आरोना बिनिफ्राय ओरै गवालपारा दुधनाय बा जोङो कृष्णाय होननानै मिथिनो मोनो तो बे साइडआवहाय थांनानै एसे भिजिट खालामदोंमोन आङो तो बे बागानखौनो आङो एसे इन्ट्र' लागायनानै होनाय जादों आरोना तो इच्छा थानायलाय जितिया नागिरहैबाय नागिरनांगोनैबाबो लाबोनांगोन इच्छा थायोब्लाना दा माखासे मानसिफोरा ओरैबायदि खालामदों खालि माने फुलि फाननांगौ जितु मादार प्लेन्टआनो मोजां नंखाया गोरलै गोरलै ना बेबायदिनो दंफां बा बिफांनिफ्राय बेबायदि फुलिफोर बानायनानै फानब्रबनाय माने फैसा खामायनाय बेबायदिमोन आरोना आजि मथा मथि 3 बोसोरानो जानोसै किसुमान फुलिफोरखौ फसायानोखा तो बिनिफ्राय मा खालामखो कर्नाटकनिफ्राय बेबायदिनो कानेक्ट खालामनानै लानानै फैनानैसो आङो माने स्टार्ट खालामदों आरोना तो दा 2 बोसोर मथा मथि जाबाय 2 बोसोरावनो ओरैबायदि मोजां ग्रोथ माने मोनदों तो बिराद मोजां दाखालि बावैसो माने सानैसो एसे भिजिट खालामनानै थांबाय आरोना तो एसे आइडियाफोरखौ लाबाय बिसोरहा माने एक्सपिरियेन्स दंखायो गोबां दिन सिगांनिफ्रायनो गायबोदों तो एसे सोलोंलांनांगोन गोदानथ' आबादा नङाबा हानाय नङा जोङो ओरैहाय साउथआव नायोबाथ' जोङो मिथिनो मोनो बेयो कर्नाटक साइडनिफ्राय लानानै गोबांथार भेनिला आबाद दङ आरो बे आबादाव एसे खस्थ' जायो जोङो बिबारखौबो थुखावलायनोसो गोनां जायो माने नङाबा बेयाव फिथाइबो थायनाय नङा बेबायदि ना दा जोंनियावबो जाहांबाय जाबोगासिनो दङ ड्रेगनफोरा खिन्थु फुरा जाखाजोब्बाय आरो ड्रेगना एसे गोजाम जाबाय आरोना दा कक'आ चकलेटआवसो मार दा ना ओमफ्राय भेनिलाया सोलिगासिनो आरो एसे ट्रेन्डआवहाय तो दामफोरखौ जोङो मायाव मोनगोन मार्केटखौ मायाव मोनगोन गोबां सिन्था जायोना नाथाय जाजोबोब्ला बिनिबो मार्केटआ ओंखारलांबाय थागोन आरोना सिन्था खालामनो गोनां जेबो गैया आरो भेनिलाखौथ' जोङो गोबां गायनाय जोङो नुनो मोनगासिनो दं आरो बिनि प्राइसआ एसे मोजां नाथाय एक्जेक्ट प्राइसफोरखौ बेबायदि बुंनो हाया आरोना ग्रेड बाय ग्रेड बेयाव बासियो आरो गोराननि दामा बेलेग गोथांनि दामा बेलेग गोरान खालामनोबा दैयाव सोमनांगौ बेबायदि जायो आरोना दा जियानो हक खेथिखौ मावनानै नायथारनि मा जायो आरो नोंथांमोननो आङो दिनै एसे शेयार खालामबाय बबेनिफ्राय लाबोनाय आरो माब्ला गायनाय फ्राय 3 बोसोरानो जानोसै बेबायदिनो आंनिया फुलिया माने कर्नाटकनिसो आरोना जितु मादार प्लेन्टआ मिसुट जायाबा बे दंफाङा मालाबाबो मोजां जाया तो बेखायनो जोङो मोजां फुलिखौ लानांगौ जायो आरोना तो गोलाव खालामला आङो एसे दिन्थिलांदिनि आरोना नैबेनोमोन नै फुलिया जा माने गिदिरखा आरोना बेबायदि गिदिर गिदिर मथा जोबखा नैबे आरो बिलाइया बिराद गुवार जाबोजोबखाबाय नै तो जा बरिया मानलादोंना नै बिजौखौ नायदो नै मानबायगासिनो आरोना नै तो बिराद बरिया नायदो मानबायजोब्बाय आरो बेबायदि फैगासिनो नै जा मोजांखा नै मानबायजोबसिगोन देग्लाय माने बिबार बारगोन आरोना नैबे नै पुरा बिबार बारजोबगोन बेफोरो देग्लाय तो बिराद बरिया मानलाखाबाय नै
दंलाबायो बेहाय पुरा दंजोबो आरोना बेबायदि बागानखौ लागायना होनाय जादों आरो तो बिथिंबो दंलाजोबो आरो गयफोरावबो लागायजोबनो हायो जों बारि सिङाव दङ गयावबो स' आं बारा दिन्थिला भिडिअआ बिराद माने गोलाव जालांबाय थायो आरोना तो नै बेबायदिनो लागायनानै होनाय जाजोबदों आरो बेहाय बिथिंजाय ड्रेगन थाबाय तो बिथिं भेनिला ड्रेगना थाइसे गोमोन दंलै नै जानांगौ बेखौ आरो फिथाइफोर दंबावो ड्रेगननि तो नै आं एसे दिन्थिखाबाय आरोना नैबे जाबाय चकलेट बा कक'आ होननानै जोङो मिथिनो मोनो तो नै माबायदि माने लिटुकु ना लिटुकु दंफां बायदियानो आरो एखे तो बिराद बरिया देरबोबाय नै देरबोगासिनो दं बियो 2 बोसोर 3 बोसोर जाफ्रामनोसै मथा मथि 2.5 बोसोरसो जाबाय आरोना ग्रोथ लाबाय दंबावो किन्तु आङो दा दिन्थिजोबनो हानाय नंला आरोना भिडिअआ बिराद गोलाव जायो आरो गाहायथिं बेबायदिनो बिबार नै फैजेननो हमहांबाय आरोना नै बेबायदि बिबार बारजोबसिगोन आरो बे लासै लासै ग्रोथ लालांगासिनो दं भिडिअआ बेसेखिनियानोमोन रायजोफोर मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन आरो बेबायदि फुलिफोरखौ मोननो हायो तो कर्नाटकनिनो अरिजिनाल फुलि बेफोर खुनु बेबायदि माने गोरलै मादार प्लेन्टनिफ्राय बानायनाय नङा आरोना तो अरिजिनाल आरो मोजां माला तो गायनो हायो आंनियाबो माने ग्रोथ लादों आरोना गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय गायनो हायो आरो सिगांनि भिडिअआवबो आङो बेबायदिनो कन्टेक्ट नाम्बारफोर होनानै होनाय जाखादों आरोना तो गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय